जोंनि बिबिसिनि लाइमोन आफादनि बे जथुम्माया जों 99 बोसोर बारग'लांबाय दिनैजों। बेवहाय गुबुन गुबुन बोसोरबाबो आं सम सम बाहागो लादों। दिनै बेवहाय आङो बाहागो लाफैबा साबसिन मोजां मोनबावदों। मानोना बेवहाय दिनैहाय फ्राय 1200 जोंनि डेलिगेटफोर गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गासै 8टा जोंहा एरियाफोर दं, बेनिफ्राय बाहागो लाफैदों। आरो बेवहाय नुदों जों गोबां जोंनि गोरों गोरा फरायसाफोर आरो माखासे सोरबा साख्रि मावनायफोरबाबो सोरबा साफा सानै गार्जेनबो फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बयबो मोजाङै बाहागो लादों। आरो नुबोदों जोंनि साखाथियाव थानाय गासैबो मण्डलनि बिदा फंबायफोर, गासैबो हारिनि मानसिफोर, जेरैहाय अरुणाचलनि आदि मानसिफोर आरो लोगोसे गुबुन गुबुन मानसिफोरबो दिनै बाहागो लादों। बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आरो बेवहाय जोङो बे जोंनि इयुथ केम्पआ आं आसा खालामो साक्सेस जादों। आरो बेवहाय आंनि मोनदांनायाव दिनैहाय आं बेखौ नुदों जे जोंनि इयुथफ्रा सोलोंनांगौ गोबां दं। गोबाङानो बायदि रोखोमै बुङो इयुथफ्रा बा खायसे बैसो खम, बिसोर जेबो रोङा, बिस्रा सोरबा भाषा रोङा, सोरबा मा रोङा, सोरबा गोरिब न'खरनिफ्राय फैदों सानो। खिन्थु इसोरा बिदिखौ लुबैयाखै। इसोरा लुबैदों जायनि गोसोआव इसोरखौ मोजां मोननाय दं, जायनि गोसोआव समाजखौ मोजां मोननाय दं, जायनि गोसोआव जाथिखौ मोजां मोननाय दं, जायनि गोसोआव गावखौ गावनि सायाव बिसास खालामनाय दं आरो जायनि गोसोआव रासिनै इसोरनि सायाव फोथायनाय दं, बेबादि मानसिखौसो इसोरा लुबैदों। दिनै जों नुदों गोबां जोंनि फरायसाफ्रा, गोबां मानसिफ्रा बिदिनो इसोरखौ फोथायनो फैदों आरो इसोरा बेखौनो लुबैदों जायखौ गाव बाहायनो हायो। माखासे गाज्रि मानसिफोरखौथ' इसोरा बाहायनो हाया, दसे बाहायगोन दसेनो गाज्रि जागोन, बिदिखौ जों नुदों। ओंखायनो दिनै बेवहाय जे हाबाफारियाव निस्सय दिनैसिम साननै जाबाय, साक्सेस जादों आं बेखौ आसा खालामदों। आरो गाबोन सानसे दङ बयबो निस्सय गोबां मानसि बाहागो लाफैदों, साक्सेस जादों आं आसा खालामदों। आरो बे ओनसोलनि बेवहाय गोबां खृष्टानफोर गैयाब्लाबो बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ जाफुंसारबाय, बेनि थाखाय बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। आरो आसा खालामदों इयुनाव जोङो बेनिफ्राय साबसिन नेक्स्टफ्राव जों हयथ' निस्सय साबसिन हाबाफारि खालामफैनो हागोन बेखौ आसा खालामदों। आरो बे हाबानि गेजेरजों, बे केम्पनि गेजेरजों साखाथिनि गासै मानसिफोर जायफोर दिनै इसोरखौ मिथियाखै बिसोरखौ मिथिनो हादों, निस्सय मिथिगोनबो, बेखौ आं आसा खालामदों। गाव गावनि धोरोमखौ मुलुगाव जिहेतु गोसारहोनाय दानि लाइमोनफोरा सोलोंथाइ लानायजों लोगोसे इसोरखौबो निस्सय इसोरा बयनिबो गुदि आरो जोबथा। इसोरानो जोंखौ गुदि, इसोरखौ जोङो दादों खांदों आरो इसोरा जोंखौ लांगोनबो। ओंखायनो इसोरा जोंनि गुदि आरो जोबथा आरो ओंखायनो जोंनि फरायसाफ्रा बा दानि सेंग्रा सिख्लाफ्रा इसोरनि बोसोनखौ लायालाबानो गावनि जे केलिबार रोंनायखौ लानानै दावबायोब्ला ससेयाव गाबथाहैगोन। सोरबा गोरों मानसि जानो हागौ, आइ-एस अफिसार जानो हागौ, आइ-पि-एस अफिसार जानो हागौ, सोरबा मन्थ्रि जानो हागौ, पलिटिसियान जानो हागौ, खिन्थु बे इसोरखौ गियाब्ला गेजेराव हाखराव गोग्लैयो। आइ-एस अफिसार थाखा फैसा जानानै करापसन जानानै हयथ' साख्रि दानजागोन, जेलाव जानांगोन। मन्थ्रि मनलाफ्रा बायदिफ्रा जोङो बिदिनो नुयो, बायदिसिना करापसन खालामनाय मानसिफोरनि गाज्रि मावनानै जेलाव जोबजानाय, राजनितिकआव बिराद गाज्रि बदनाम बायदिखौ जों नुयो। खिन्थु जाय इसोरखौ गियो, बे इसोरखौ गिग्रा मानसिया सिगाङावनो माबा मोनसे मावनायनि आगोल, माबा मोनसे साननाय आगोल बे इसोरखौ सानग्रोयो। इसोरा दुखु मोनगोन नामा, इसोरा गाज्रि मोनगोन नामा बेखौ सानग्रोयो। ओंखायनो बेबायदि जाहाथे इसोरा जोंनि सायाव गाज्रि मोना, ओंखायनो दानि जे यां जेनेरेसना बेखौ साननांगोन जाहाथे जोंखौबो इसोरा दानिफ्राय जोबनाय समजों जेसेबां थांनानै थायो बेसिम इसोरखौ जों गिनानै सोलिनो हायो, बेबायदि साननानै हयथ' आवगायदों बा आवगायलांगोनखौ आसा खालामदों।